बै समाव बे दाङाबाजिया दानि जे UPPL बै समाव माब्लाबा PCDR माब्लाबा BPPF नङा होमबा बे दला जेनाखि बर'लेण्डनि थाखाय रायजो बिनानै जोंनि जाथिनिनो फंबाय बिनानावफ्रा 34 बोसोर हाग्रायाव थानानै बड'लेण्डनि थाखाय दावहा नांदोंमोन। बे नांनायाव बिथांमोनहा बै समाव BTC सुक्ति जाखांनायनि उनावबो हाग्रामा महिलारिनि गभर्नमेन्टखौ बोरै फोजोबनो हानो असान्ति बोरै लाबोनो हानो बे समाव नोंथांमोनहा जेखौ मिथिगौ हाग्रामानि गभर्नमेन्टनि माखासे आसनिफोर सोरबा दालां गिदिर बानायनाय कन्ट्राक्टर सोरबा चेयारमेननि बबेबा लामा खालामनो नागिरनाय बे UPPLनि थ्रुयैनो बिथांमोनहा दानि सान्ति सुक्ति खालामग्रा NDPखौ बाहायनानै आतंकमय सृष्टि खालामदोंमोन असान्ति खालामदोंमोन। असान्ति खालामग्राया गुदियाव बिसोरनो बिथांमोनहा जिहेतु आगजें दांग्रा NDPजों अहरह जरित खालामनानै बै समाव गावसिनि केन्डिडेटफोरखौ देरहानायनि राहा लादोंमोन। थेवबो हाग्रामाखौ बिसोर फेजेननो हायाखै सिलाय लानाय दलजों लोगो लाब्लाबो। जोङो मिथिगौ बे सराइबिल कसुगाव एरियायाव NDP गासिबो BPF होनब्लानो होसोनो नागिरनाय बहराव बुलायलायनो नागिरनाय बेफोरबादि परिबेस जादोंमोन। होमब्ला असान्तिया सोर खालामदोंमोन बिनि गुदियावथ' बे UPPL न' दाउ बे UPPL नाम गैयामोन बै समाव PCDRमोन बिथांमोननो खालामनाय बेनो सान्ति असान्तिखौ बिसोरनो लाबोदों आरो दाबो बे असान्तिखौ लाबोनो नागिरनाया बिथांमोनानो। BPFनिफ्राय गोबां जइन जानाय माखासे थांनाय फैनायफ्रा माखासे दालालसिनि थायो। दा जोंनाव जे जिनिन दङ सासिबो जोंनि दलनि मोनसे वेटफुल लिडारा दिनै UPPLआव थाङाखै। दा जोंसो फर्मेलि आर'नाइ गानहोलायनानै जयनिं लानो समायसो जोङो मोनाखै। हाजार हाजार दिनैहाय सरकार थाब्लाबो UPPLनि बा BJPनि जेनाखि सोद्रोमाफोर जोंनावसो हाबगासिनो दङ। दाबो जोंनाव गोबां लिस्ट दंबावो जयनिंआ थेवबो ओंखारगासिनो दङ मावगासिनो दङ। आरो गोबां कलेजफोरनि जेनाखि निउ भटार्स 18 बा 18 बोसोर बारनाय गोदान भटारफ्रा दिनैहाय बिथांमोननि जेनाखि थगायनाय आखु UPPL दलनि रायजोनो जे थगायनायनि लामानो गोथेबाय दा बुंनानै बिथांमोनहा भट आदाय खालामनायनि खुनु लामा गैला। थगाय थसि दाबो गामि गामि मामा फर्म राननानैसो बबावबा होसोजानाय बबावबा माबा जानाय जोङो भाइरेल ओंखारनायखौ जों नुयो। बेफोरबादि खालामनानै रायजोखौ दिनै सिगि सगोबा थगायनानै भट आदाय खालामनाया बे फैलर रायजोफ्रा सजागसै भटनि 7 थारिखआ फैब्लानो बे फिथाइखौ मोनगोन आरो। जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै BPF दल हिसाबै जोङो ब्लक लेभेलनि जेनाखि स्टियारिं कमिटि दङ बे स्टियारिं कमिटिनि आन्दाराव थानाय दिनै जन्दुवार BTC समस्तिनि सिङाव थानाय मजाति प्राइमारिनि आन्दाराव थानाय जोंनि बे बसाबिल अन्थाइबारि आरो दहाय सिगां जोङो सराइबिल गामियाव मोनसे गामिखौ लानानै गामि जिथु भिलेज टु भिलेज इलेक्शन केम्पिं बेखौ जोङो खालामगासिनो दङ। आरो बे खालामनायाव फैगौ जे 7 मेयाव जानो गोनां MP इलेक्शनाव बे जन्दुवार 4 नम्बर जन्दुवार BTC समस्तियाव गोग्लैनाय जेसेबां गामिफोर दङ बे गामियाव जों आन्दाज मोनबाय बांसिनानो एबार थांनाय BTC इलेक्शनाव
दानि बिजेपि सरकाराव हाबैनाय समष्टि बासिनि बिपिएफनि भटार्सखौ थगायनानै गावनि स्वार्थआव बिजेपि दलाव थांनाय रेवरेवा नार्जारिनि प्रतिबाद कल्पे गोबां रायजोआ बे एमपि इलेक्शनाव नार्जिनारिया मोननाय भटनि बांसिन बिबांनि भट लानानै जोंनि बिपिएफ हान्जानि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथांखौ जन्दुवार समष्टि हिसाबै खमैबो 70% जौखोन्दो 70 जौखोन्दोखौ जोङो लानानै भट कालेक्ट खालामनानै खाम्फा बरगयारिखौ एमपिआव देरहासार खालामनो हागोन बेखौ जोङो आसा खालामो आरो जों दा नोजोराव जों नुयो गामिफोरनि जेनाखि सतपुत्र भाबै जेनाखि आग्रथा दा भटआ माब्ला जायो भटनि दिन फैब्लानो गावबा गाव सेन्टाराव थांनानै भटखौ नांगालाव सायबथ' खालामसिगोन आरो